Bai nengtang bagi media wo nukjangan nengka sosial media wo kisa site naliko. Bai tesa ang media ma nukjak phika an besa 17 tarikh ko mamani angni somar khan besa kaham tong ko kore hene खबर खुश खबर माया होनो नि समार मा बागै आन बसा 17 तारिख मामानि मिया 21 तारिख आन बसा मांखा आं नाचुगै मांखाता बजा मांखा आं को बलकाथा तंग माकारिव आं नि सरिया हंगा आन बसाना आं मांगला खुमु नि सर मा बागै आन बसानो मांखा अपमान फानांथों दुनाम फानां तंगाथो आन बसाना आं मान पाइगेराखा मिया 17 तारिख मामानि मिया 21 तारिख आन बसाना मांखा आन बसा गाहाम गोरोंनो गाहाम गोरों आं मांखा तंग माकारिव बलकाथा तंग माकारि नि बखा बाहाय मा तंग नि सराय मा मा आं बखा तो गाहाम मा दंखा गाहाम गोरों मा मा बान बसाना आं मा बखान गाहाम नंखा गाहाम गोरों मा दं हामबा मिया आनि बसा कमावो आं नाजो आमांसि मांगै तंमानि इनके आन कुमुन्य र ताम कुमुन्य आन गणेश देवर मानर फुन सकवाइया सारे एकता दिगेव फुन सकवाइया निनि सराय कमामानि मादा माखानि सावंको माया हने हनो इनके आसपन मातो नि सरायनो आं नगु नि साव नि सरायनो नगु नि गांगानो को कुमुयानो साबाइया नि सराय मांखाबो थ हिमले थालायसिनाय नाजो गलायनानि हने गांगाबा जों थांलायगा जों थांगे बन कल खायगा माने आं सागा मोनना आं बसासे मा नगु हंके नों रमै तनगारा दिहनि साव गरमै तनगारा दिहनि सामा परे खेबो आनो सावता को रमै तनाना आंगा नामान डाक्टर फुंनानि आं आन्दोलन रहका नि सरायनो रमै तना फाइदि ताबुं नहनि सावंकाबा जों स आगतला जमनगरनि सगुन माने एले द अंका आनि ताखु बुखु सिनेमा बरंनो रिहका थानाय जादिंका नाय माने मास पान बर करिफु मास पान बर करे हिंके जों थांलिया रादापु थानाव थांका अ फुनबाय जों बन फुनबाय खायका कयेकटा फुन गाहाम गोरों सबायका ताबो आं बाइन दं आं बसा गाहाम गोरों न सबाय गजां गजां सबाय लुकुर आं मा जाखा नरगो आं हायबिनो नरगो बसा तंबायना बोरै बसा तंबायना आं हायनो नरगो बिरमान ता बाजाबादि बसा बुतिरंनो किसा खेल खायजाबादि आं मा जाखा होनो नर ए आं इंगला खने ता हमबायदि लुकुर दो आं जतनो न खुलुमै हामबाय आं मा जां मा हाय पाजि 17 तारिख सिमे मिया 21 तारिख जरा आं बसा नायतमो जाया नया करे अब हायना र मा सबान तांग जाबारि बसा रंनो जतन खेल खायजि आं मा जाखा अब हायता माने नरका आनो हामया हाने आन बसा बोले बसा हमाने किजन को न बसा माना आं बसा मासा संदारिसि अब हायता आं जाबाय हामबाय आं जतनो नां खुलुमै साव जत फुन बाय खायमा बलका तने रबायो जों थानाव थांका अब फुननाबा जों तो मांखासनि साव हुंका बासब मा तो बरक रहमावखो हिंके बरखे आको थानाव थांगै रादापुर थानाव थांगै बेसो थांगै जों बिनाव को नायखा लुकेसन नायखा बोरैनि लुकेसन नायो बजागानि जोंनो फुन खाय आं बसासे मांखानि साव हुंकाबा खादं खाजाबले थकुमै लुकेसन नायलायना हे थांलाय मा परेखे लुकेसन नायमा परेखे जोंनो को नाम्बार खाकायसा बिन नाम्बार ब रमानि लुकेसन उमति जागानि साव बे नाम्बार हो ताबुं ताखु गणेश देव मा साका बोरैनि नाम्बार बस साइमानो बडा तलां तुलुंखा लास 10 नाम्बार बरु नाम्बार का जों अ नाम्बार न रुवो को नायतु खाता आं बसानको लुकेसन नायै थांका हां परका बोरै सावो आं साइमाले हनि सावो जत नामबान फुन खायमानि नाम्बार ब अकय थांका त नाम्बार बर माने थिंनो सामान बरका आलादा कायसा बरं नर जत मिडियाको नायतंनाय र मिडिया नायतंनाय र अ नाम्बार बुल कायसा नाम्बार मिस्टेक नङै थांका अ नाम्बार खे बिनिया दो अबा आलका बरक दुइटा नाम्बार खाना बिनि आलका बरं खायनो तंना त कायसा गजे जोंनो खायनाय बरकबो बाकबा अ जोंनो ताबंसिनो नाम्बार दहनाय बरक हिंके आलका बरक अ नाम्बार बिनबो सयाता इनके नोंथां बरंनो नोंथां कक सानन मुसुम नाम्बार नि अ नाम्बार दैखे अ नाम्बार न कलता खायबेसिरि अ नाम्बार खे अ कसी सय बरक सिब अब हाय ओंनाय बरक गयाब अब आलका बरक बिनि नाम्बार तैफां कारुइ तंनाय चेकलनाय तंना बाकबार बरक अ बाकबार बरक जोंनो साका जे ताबुं जोंनो अ नाम्बार 10 लास 10 नाम्बार हंगे जोंनो एकदम बरक काहामसे जों मालायबा फायका सालायबा फायका अ बरक अब हाय ओंनाय बरक गया बन कलता खायजाबा सिदि बन दाराला तुलसी देवपुर मानि ताम कलाय नों कुमानानि हामबाय सिने मेडिया पार्सन फ्रेंड रकनो नरक कुमाहाति सामुं साइतगै केमनि बसा नि बागै
কেবলি মাসে আমরা যত কিছু কাহাম সাম খাইতে নন বেলেগ হামাইরবো তিন বছরनि बागै साम खाइते नन हामबायरबो आं तुलसी देब्रमा कमाय थांनानै आं बिनि बियाखौ सुक्लायो जों 17 तारिखसिम कामाजों परे जों 18 तारिखसिम दुगै दंगो 19 तारिखে बुट दुगै थांखा लोकसभा बुट आमागे जों दिन मालिया 20 तारिखआव हांखाय जों थानाव एफआईआर खाइफेकिया जों मिथिं डाइरेक्ट खाइफेकिया जों गोजां दंगो केबो बन्द काहाम जों फन खाइसा हारो जे नों जों मारा मांखा मायाखौ बरक अननाय बन्द काहाम दंगो ताको काहाम दंगो बरक फन खाइर जों हारो मायाबा जों माया इनसा बरक जों साजक दंगो जों नाटक दं इनसा रिसेंटली तिनि 11टा 11:30 समय बुकु खरकसा फन खाइसा हारो आनि मोबाइलनो वानि फन खायकिया पुलेफोरखौ आं यासामालि आं कासे प्रग्रामाव अवलखा आं नंखरि प्रग्राम नंखरि आं बनो कल बेक खायकिया बापुर साहारो तुलसी देब्रमा निंनि गार्जेन दानि संहरानो का इ आं तुलसी देब्रमा गार्जेन तुलसी देब्रमा न मारा मांखा मायाखौ बताबुक आनि यागो बताबुक असबल मातो नासुकजाक ताबुं बिसिम फाइना बायदि होनै बो आनु कल खायहतो का आबुनि परे जों हागे खुजा खुजिखा आं एक प्रग्राम कगै फागिनाय अकनाय सिनि तुलसी देब्रमानि बुमान साहका बिनि आतेरं साहका जों 5 मिनिट नंखाना हयतो 10 मिनिट काखाना आबो 10 मिनिट बिसिङनो अस्तबल ग्राउन्ड तनाय सिनि ताकबोखौ गाना गिन तनो जों फन खायनाय रतो रखा जे ओ फन खायनायलाय सिनि बरक दांना सिनि बरक खरांगा क बरक सावो क बरक सावो सावो बिनि सिनि मुं कुनु मालिया ओंके माय आंगायनाय द्वितीय बारो जों बनो कल खायकिया कल खायमन परे सिनि कल ब रिसिभ खालिया रिसिभ खायना कलले जरे थाक सिनि जतो नाम्बारनो पइन्ट ब्लक खायखिबे क्या आं ओ बुखुनो कयनाय नों आनि नाम्बार हयतो रजाक दंगो सिनि नाम्बार रजाक दंगो नों ओ नाम्बार कल खायबिदि काहाम हामिया कक सादि नों कल खाया हाङाखाय निनि मुंगै जों केस होनाय नों सिनि तुलसी देब्रमानो निनि गाना तनो नों बेंक सोकमा जों आबो सायमिया जोंनि नाम्बार कामगा सोमोन आं मेडे बिसिम बि नाम्बार ताव सानाय 8415 074310 बेनि याव साहनाय नाम्बार आं ओ बुखुनो कयनाय नों जदिनो खागोना बुखु काहामाखाय नों फायदि नों यग लाख नों अमाके सावै तंगोनि साइ सावै नाफाजों साम परे जों रोटुगै माया आ जागावो नों बकरिखा सिनि नाम्बार पॉइंट नों बेबं ब्लक खाखिबे क्या नों ब्लक खायमानाय बुखु किन्तु बा नों ब जागा तंनाय नों दुनिया नों ब्लक खायमांला आमबागे आं कयो आइन नतबाबे जों केस थानाय नि न नाम्बार न तयिनाय नों बर तं जों सामिया आइन न साम खायनाय खाया आङाखाय नों आं कयनाय घन्टा कायसान बिसिङो नों जोंनो कल बेक खायदि काहाम करंखाय तंनाय मुंसुंखाय इयाखे नि मुंगै जों एफआईआर खायनाय जों आं मेरे बिहिदो कयो आसुनो हामबाय ओमफ्राय दरानि सिनिमुं किसोर आं आनि सिनिमुं हुङाखाय ताबो कमानानै आं बिनि पियाखौसो आनि पारा जाङालिया आनि मुंगा गणेश देव बर्मा हामबाय